थाखाय आं हामबाय जासिहरबाय इसोरा बोर होफायथोंसै। जोंहा दायो फैनानै जोंहा दा मेसेज आयदायाव फैबाय, जोंहा मेसेज फारसे फैबाय। आङो बे समखौ जोंनि स्पिकार सारनो बे समखौ लाफैनो थाखाय खावलायनाय जाबाय। इसोरखौ हामबाय होबाय। दिनै जोबथा सेसनसिम बे जोंखौ दैदेनबोबाय आरो बयनोबो गावनि आशीर्बाद होनानै जोंखौहाय हेफाजाब होबोनायखाय इसोरखौ हामबाय होदों। लोगोसे दिनैनि जोबथा मोनाबिलिनि जि फारिलाइ बेखौ दैदेनगिरि बिथांखौ हामबाय होबाय बे समखौ आंनो होनायखाय। आङो हामबायनो गोसो जादों जोंनि गेजेराव मानगोनां फालक जाय बिथाङा जागायजेननायनिफ्राय जोबजासे बे जोबथा मोनसे फारिलाइसिम जोंजों लोगो थानानै जोंखौ थुलुंगा होबाय, जोंखौ सहाय खालामबाय, जोंखौ फोरोंबाय, खोन्थाबाय आरो जोंनो बेबायदि इनकारेज खालामनाय माखासे बे आखलफोरखौ लाबोबाय। बिनि थाखाय मानगोनां फालक बिथांखौ हामबाय होदों। लोगोसे मानगोनां दिकन, जे दिकनफोर दङ आं साफ्रोमखौबो आं हामबाय होदों। लोगोसे सेक्रेटारि आरो ट्रेजारार आरो लोगोसे जोंनि महिलाफोरनि मानगोनां फालकनि बिथाङाबो जोंजों लोगोसे लाइमोनफोरनि बे फारिलाइब्लाबो लाइमोनफोरखौ सहाय होनो, हेफाजाब होनो आरो जोंखौ थुलुंगा होनो थाखाय जेब्लायबो बाहागो अर्गानाइज खालामनाय इउथ डिपार्टमेन्टनि मानगोनां प्रेसिडेन्ट, सेक्रेटारि, लोगोसे ट्रेजारार, सानडे स्कुल फोरोंगिरिफोर बयनिसिमबो आंनि गोसो सिंनिफ्राय नोंथांमोन बयबो दैदेनगिरिफोरनिसिम रोजा रोजा साबायखर जासिनाय थाबाय। नोंथांमोना बे खौरांखौ मोननायजों लोगोसे जागायजेननायनिफ्राय जोबजासे बेखौ मोजाङैनो अर्गानाइज खालामबाय, मेहेरगोनां खालामबाय, समाय होबाय, दामनाय देनाय रोजाबनायजों गासैजोंबो नोंथांमोना बे प्रग्रामखौ मेहेरगोनां खालामनानै आंखौ आरो लाइमोनफोरखौ सहाय होनायखाय आङो बयनिसिमबो गोसो सिंनिफ्राय गोजोननाय थाबाय। साफ्रोमबो दैदेनगिरिफोरनिसिम बे प्रग्राम अर्गानाइज खालामनाय, प्रग्राम मेहेरगोनां जानाया दैदेनगिरिफोरनि आखायावनो थायो। बेनिखायनो आं खोब हामबाय होनदों, आं रंजानाय मोनदों बे प्रग्रामखौ मोजाङै जाफुंहोनायाव दायथ' लानानै बेखौ मावफुंनायनि थाखाय। आरो आं हामबाय होनदों दिनै बे फारिलाइयाव दिनै जेसेबां गुबुन गुबुन न'खरफोरनिफ्राय जोंनि मान होजाथाव आगुनि दैदेनगिरिफोर आरो फोथायारिफोर आरो आंनि आंगोनि लाइमोन जोहोलाव सिख्लाफोर, बिमा बिफाफोर बयनिसिमबो आङो गोसोनि गोजोननाय नोंथांमोननोबो होबाय। नोंथांमोनाबो जागायजेननायनिफ्राय जोबजासे जाय जेरै हायो बाहागो लानानै लाइमोनफोरखौ थुलुंगानाय लाबोबाय आरो आंखौबो नोंथांमोना थुलुंगानाय होबाय। खोब जोबोरैनो गोसो सिंनिफ्राय रंजानायजों नोंथांमोनखौबो साबायखर जासियो। नोंथांमोननि बेबायदि गेदेर सहाय होनाय, नोंथांमोननि गेदेर बिदि प्रेजेन्सखौ मोननानै निस्सय जों थुलुंगानायखौ मोनबाय। नोंथांमोननिफ्रायबो जोङो बेबायदि इसोरनि आशीर्बादखौ मोनफाबाय। बेनि थाखाय साफ्रोमबो जायफ्रा जागायजेननायनिफ्राय जोबजासे गावनि हानाय बायदि समखौ होनानै बेयाव बाहागो लाबाय, बयनिसिमबो साबायखर जासिबाय। आरो बे जोबथा मोनाबिलि फारिलाइयाव दिनै जायफ्रा बाहागो लाफैबाय, दिनै मस्ट सेनियर बेबायदिनो रेभारेन्ड आयंनिसिमबो गोसोनि गोजोननाय जासिबाय। जोंजोंहाय लोगो लाफैबाय। आरोबाव एरियानि मानगोनां सेक्रेटारि बिथांमोनहाबो बेबायदिनो जोंखौ हेफाजाब होनाय, थुलुंगा लाबोबाय आरो गुबुन गुबुन बिफानाव थानानै दैदेनगिरि बयबो जोंखौहाय सहाय खालामनानै हेफाजाब होनायखाय आंनि गोसो सिंनिफ्राय नोंथांमोननोबो गोसोनि गोजोननाय जासिबाय। इसोरा नोंथांमोननि बेबायदि गेदेर हेफाजाबनि थाखाय, नोंथांमोननि गेदेर प्रेजेन्सनि थाखाय नोंथांमोन बयखौबो बोर होबावथोंसै। आरो बे सानथामनि जि फारिलाइ खालामनायाव लाइमोनफोरखौ दिनै मदद होफानाय जायफ्रा जोंखौहाय आलासि महरै दावदाव खालामबाय, संबाय खावबाय, गोबां खस्थ' खालामबाय आरो लाइमोनफ्रा दिनै बे फारिलाइखौ खालामनायाव गोबां थाखा फैसा खहा खालामबाय, खस्थ' खालामनो गोनां जाबाय। दा नोंथांमोननि बावख्रुबनाय, नोंथांमोननि खहा खालामनाय, खस्थ' खालामनायनि बिनिमय इसोरा नोंथांमोननो बावनायनि मोननो गोनां बान्था बेखौ इसोरा दोनथोंसै आरो खहा जानायफोरखौ इसोरा नोंथांमोननि मावनायनि गेजेरजों बेबायदिनो जगायनानै होफिनथोंसै, गेदेर बोर लाबोथोंसै। बेखौनो आं इसोरनाव कामना खालामबाय आरो आं जेब्लायबो आर'जआव बेखौ दोनबाय। इसोरा नोंथांमोन बयनिबो सायाव बोर लाबोथोंसै। आरो बे जोबथा मोनाबिलियाव आरोबाव दिनै जायफ्रा बिदिनो प्रग्रामाव होजानाय बायदि मोसाबाय, मेहेरगोनां खालामबाय, बिदिनो रोजाबबाय, दामबाय, नोंथांमोन बयखौबो आं हामबाय होनो। बेयो प्रग्रामनि थाखायल' दाजाथों, बे माबा मोनसे इयुथनि होन, महिलानि होन, जोंनि पेरेन्टनि होन, बे प्रग्रामावल' जोंनि दामनाय
जोंनि इसोरनि सिगाङाव गावखौ गथायफैनाय बेयो दाजाथों जेब्लायबो अराय इसोरखौ खुलुमनाय टाइमावनो बयबो दिनै गाव गावखौ बेबायदि जेब्लाबो दैदेनबोथायनो हाबाय थाथों आरो इसोरनि खाथियाव जेब्लाबो थाबाय थानो हाथों बेखौ आं इसोरनाव आसा खालामो आरो आं आरज खालामो नोंथांमोनखौबो आं आसा खालामो उननि समफ्रावबो नोंथांमोना प्रग्राम गैयाब्लाबो इसोरखौ खुलुमनाय समाव दामनाय देनायाव बाहागो लागोन गाव गावनि टेलेन्टसफोर गाव गावनि जि इसोरनिफ्राय मोननाय गिफ्टसफोरखौ बेखौ बाहायलांबाय थागोन बेखौ भरसा खालामनानै बेखौसो नोंथांमोनखौ हामबाय होननायखौ आं बेयावनो बुंबाय दा जोंहा मोनसे आरोबाव जोबथा फारिलाइयाव मोनसे आयदा दंबावो बेनो जाहैबाय लाइमोन बैसोनि हास्थायनायखौ फोरबोनो हो दा लाइमोन बैसोनि हास्थायनायखौ फोरबोनो हो होननाय मोनसे बे आयदाखौ लानानै जोङो दिनै जोंनि बाथ्राखौ जोङो सावरायगोन ओमफ्राय बेवहाय ओरैबायदि लिरदों 2 Timothy chapter 2 verse 22 बेवहाय बेबायदि लिरदों बयबो खोनासंदो आरो नोंथांमोना नायलांफादो आयदाया जाहैबाय लाइमोन बैसोनि हास्थायनायखौ फोरबोनो हो जों लाइमोनफ्रा गोबां हास्थायनाय लुबैनायफोर थायो बे लुबैनायफोरखौ हास्थायनायफोरखौ नाजानायफोरखौ जोंनि सेट गल खालामनायफोरखौ जों दिनै फोरबोनो होनांगौ जों बेनो हगारनानै होनांगौ फोरबो नोंनो मावदो फोरबो नोंनो हेफाजाब होदो फोरबो नोंनो आंनो बेबायदि साक्सेसखौ होदो आंनि थांखि लानाया नों सहाय खालामदो होननानै जोङो दिनै बेनो कमप्लिटलि जों बिनि सायाव गारनानै होनांगौ ओंखायनो दिनै लाइमोन बैसोनि जि हास्थायनाय लुबैनाय बेफोरखौ जोङो फोरबोनो होनांगौ आरो जोंहा लुबैनाया मोनसेल' नङा मोननै रोखोमनि जोंनाव लुबैनाय थायो मोनसेया मोजांनि लुबैनाय आरो मोनसेया गाज्रि लुबैनाय बेबायदि थायो जोङो बे गाज्रि लुबैनायखौ दिनै इसोरा हास्थायाखै नाथाय मोजांनि लुबैनायखौ दिनै इसोरा लुबैदों दा बेनिखायनो नोङो सेंग्रानि लुबैनायनिफ्राय खारदो नाथाय धोरोम फोथायनाय अननाय आरो गोजोननायखौ गोजोन गोसोजों फोरबोखौ मुंख'ग्राफोरजों नों लोगोसे होसोदो होननानै बेवहाय लिरदों दा 2 Timothy 2:22 बेखौ बुंदों नोङो सेंग्रानि लुबैनायनिफ्राय माने जोहोलाव समनि सिख्ला समनि लुबैनायनिफ्राय लुबैनाया थायो मोजांबो थायो गाज्रिबो थायो खिन्थु गाज्रि लुबैनायनिफ्राय नोङो खारदो आरो मा होनदों धोरोम फोथायनाय अननाय गोजोननायखौ गोजोन गोसोजों फोरबोनि मुंखौ मख'ग्राफोरजों लोगोसे होसोफादो होननानै बुंदों होसोफादो जों बेयाव नायब्ला मोननो हायो लोगोखौ सायख'नो थिननाय बे बाइबेल भार्सनिफ्राय जों मोननो हायो मानोना बेवहाय इसोरनि बाथ्रा बुंदों गाज्रि लुबैनायनिफ्राय खारनानै जायफ्रा अननाय फोथायनाय आरो गोजोन गोसोजों फोरबोनि मुंखौ मख'ग्रा बेबायदि मानसिफोरजों नोङो लोगो जाफादो नोङो होसोदो नोंबो थाफादो होननानै जोंनो फोरोंदों ओंखायनो बेवहाय जोङो लोगोखौ सायख'नायनि दिनै फोरोंनायखौ जों बेयाव मोननो हायो जोंनि लोगोफोरखौबो जों सायख'नांगौ प्रार्थना खालामनि गुसुङै बेवहाय जोङो आवगायलांबाय थानि बोलोगोरा अनसुला इसोर प्रभु नोंखौ हामबाय होनो नोंनि गेदेर अननाय गेदेर आशीर्बादनि थाखाय प्रभु नोङो जोंखौ जागायजेननायनिफ्राय जोबथा बे मोनाबिलि समसिम प्रभु नों जोंखौ दैदेनबोबाय नोंनि आशीर्बादजों नों जोंखौ दैदेनबाय नोंनि प्रेजेन्सखौ आफा नों जोंनो लोगोसे नोङो जोंखौ दैदेनबाय जायनि थाखाय आफा जागायजेननायनिफ्राय नोंनो राइट टाइमाव आफा जों नोंनि बेबायदि आशीर्बादखौ मोनबाय थादों अखा बांखा बार अखा सार अन्थाइनि बोथोरब्लाबो आफा जोङो नोंखौ खुलुमनाय समाव मोजां बोथोर मोनबोबाय थादों नोङो जोंनो मोजां देहा होबोबाय थादों बिनि थाखाय जों नोंखौ हामबाय होनो बाख्नायो आफा नोंनि बाथ्रानि थाखायबो जों नोंखौ हामबाय होनो नैबे जोबथा बुब्लियावबो बे जोबथा मोनाबिलि सेसनावबो दिनै नोंनि गोथार फिसाफ्रा दिनै गथायसे जानानै नोंनि खाथियाव फैदों गाव गावखौ गथायफैदों नोंनो होफैदों आफा बे समावबो आफा नोङो जोंखौ नोंनि बोरजों नों आबुं खालामबावदो नोंनि बोरजों जोंखौ दैदेनबावदो आफा बे जोबथा मोनाबिलि सेसनाव आं जि नोंनि बाथ्राखौ सेयार खालामगोन बे आंनि गोसो बायदि दाजाथों आरो नोंनि हास्थायनाय बायदि नों फोरोंदो नों खोन्थादो आरो नोंनि मानसिफोरनि बोरखौ राननानै हामबाय होननानै बे गुसुं आरज आरो बे आयदाखौ नोंनो होनानै बासायगिरि जिसुनि नामाव बिबाय आमेन हामलायनाय एबा हास्थायनाया बुहुमाव साफ्रोम मानसि सुबुंनि जिउआव बियो थायो लुबैनायाव रावनियावबो लुबैनाय गैया रावनावबो हास्थायनाय गैया होननायखौ जों बुंनो हाया दा जोंहा लुबैनाय थायो नङा होमबा ने लाइमोनफ्रा लुबैना लुबैया लुबैदा ने
जों माबा मोनसे मावनो थाखाय जोंहा लुबैनाय थायो ओमफ्राय आं दहाय बुंदों लुबैनाया जोंहा मोननै रोखोमनि थायो मोनसेया गाज्रियै लुबैनाय आरो मोनसेया मोजाङै लुबैनाय नाथाय गाज्रिजों लुबैनायखौ दिनै इसोरा प्रहिबिट खालामदों बेखौ होबथादों बेखौ बादा होदों नाथाय मोजांनि लुबैनायखौ दिनै इसोरा बेखौ होबथायाखै ओंखायनो जोङो मोजांनि लुबैनाय बे हामलायनाया जोंनाव थायो बयनावबो थायो हास्थायनाया बबेबा मोनसे बेसादखौ मोनफुंनो थाखाय नाजानाय